इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै भिडिअ बानायनायनि जाहोना जाबाय जोंनि फंबाय नबजित नार्जारिनि भटिं लाइना दिनै लास्ट 9टासिम थागोन। अन्नानै बयखौबो भटखौ हरनो थाखाय गुलि खावलायनाय थाबाय। अन्नानै जोंनि हारिनिनो बर' फिसा नबजित नार्जारिनो बयबो भट हरलायलायदो। भटनि नाम्बारा जाबाय 9152915246। अन्नानै बयबो भट हरदो लोगोफोर फिसा प्लिज अन्नानै गासैबो मोनसेल' मिस कल बुनानै हो, होमबानो भटिंआ जाहैगोन। अन्नानै बयखौबो खावलायबाय जाहाथे दिनैनो लास्ट दिनै भटखौ हरथारनो थाखाय बयखौबो आंनि साबस्क्राइबार आरो लोगोफोरखौ बयखौबो खावलायनाय थाबाय। बेखौ बुंनो थाखायनो भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। ससेल' भिडिअ अन्नानै नायलांदो, लोगोसे लाइक शेयार खालामना गालां। साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला। अन्नानै भटखौ हरनो थाखाय आरो खेबसे बुंफिनबाय, प्लिज अन्नानै भटखौ हर। नबजित नार्जारी, भटिं नाम्बार 9152915246। बाय बाय बिदिबा लोगोफोर, नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन थाबैनो।